गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो सिलबारि अन्थाइबारियाव मागो फोरबोखौ गाजा गोमजायै हारिमुआरि आसारखान्थि आरो आखाइ हारिमु बायदि बायदि बर'नि आसारखान्थिजों फालिदों। दिनै जों बेवहाय नुजाफैदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जानानै धनन्जय ब्रह्म नोंथांनि मुङा आरो लोगोआव दङ केजें नार्जारि नोंथांनि बिबाना आंनि बे माने लावखार आफादनि बोसोनगिरि बोसोनगिरि लोगोसेनो बे फोरबोखौ फालिनायाव बिबान दङ माने सिगांनिफ्रायनो खामानि मावबोबाय थानाय जादों आरो आच्छा माब्ला समनिफ्राय नोंथांमोना बिदि बानजायखौ बेबायदि फोरबोखौ बेखौ गोदो आबै आबौमोननिफ्रायनो बानजायबोबाय थादों गोदो थारमाने बेबायदि डेक'रेसन खालामामोन बोसोरथाम जाबाय सिगांनिफ्रायनो जों बेबायदि डेक'रेसनखौ जों खालामबोबाय थादों नाथाय जों फुजाखौ 10 बोसोरसो जाबाय बे फुजा होबोनाया सिगाङाव फुजा होनाय जाया सिगाङाव मा रोखोमनि फालियोमोन ओरैनो बेलांगुर खुंनानै ओरैनो सावनाय जायोमोन आरो बेलांगुर खुंनानै जोङो एसे नायगोन दा मा मा बानायदों बे फोरबोजों लोब्बा लानानै आङो भिडिअग्राफारखौ एसे खावलायनाय जाबाय दिन्थिनो थाखाय जोङो नुनो मोनदों बे सिलबारि अन्थाइबारिया खुंनाय मागो फोरबोआव जोङो गुबुन रोखोमनि थालिरजों बानायनाय थालिर बिलाइजों बानायनाय न' नुनो मोनदों जों बेखौ मा न' महर होनानै नोंथांमोना लुदों बेखौ आं मिथिनो जाबाय गुबैयै जोङो बे चाइनाखौ ताजमहलनि महर होनाय जादों आरो ताजमहलनि महरखौ नायनानैनो बेखौ बानायनाय जादों आरो आच्छा बेखौ औवा आरो बै थालिर बिलाइ औवा आरो थालिर बिलाइ बेजोंनो बानायनाय जादों बेखौ सानबेसे लानाय बानायनायाव ओरैनोथ' जागायजेननाया 15 सानसो नांदों आरो 15 सान 15 सानसो ओमफ्राय साबेसेसो मानसिया नांथाबबाय थानाय बेहाय ओरैनो 7 मानसिया नांथाबबाय थानाय जादों ओमफ्राय बेखौ लास्टसिमाव बयबो एसे ज' जाजाय मावनाय जायो बे बिदि बानायनांगौ बा बेलागुर महरै जोंहा देग्लाय मागो फोरबो फालिनो बेबायदि बानायगोन होननानै सोर सानजेननाय बेखौ सानजेनग्राया जाहैबाय मा होनो मुस्रि रमेश बसुमतारी बिथाङानो सानजेनग्रोदों गोजोन्थों माबोरै सानजेनग्रोनाय सिगां बोसोरावबो इनिख्रुइ गुबुन रोखोमनि बानायनाय जादोंमोन आरो देग्लाय बेबायदि ताजमहल बानायनो होननानै थांनाय बोसोरावनो सानखानाय जादों थांनाय बोसोराव मा बानायदोंमोन थांनाय बोसोराव बेबायदिनो थालिर बिलाइजोंनो मोनसे साइना बानायनाय जादोंमोन दुलुर महरनि द'था मोखांनि मा मुं होदोंमोन बेखौ मुं होनो हानाय जायाखै दानिया आंनाव मोनसे सोंलु जाखांफैबाय बे फोरबोजों ताजमहलजों माबाफोर लोब्बा जादों नामा बा जागोन बायदि सानदों नामा बेवहाय माने बिब्दि लुनायनि गेजेरजों जोंथ' ओरैनो फोरबोजों बे ताजमहलजों इसेबां लोब्बा जागोन बेखौ जोङो माने बुंनो नागिराखै आरो लाबोनोबो सानाखै आरो माने जोङो साइना लुखायो नालाय थालिर बिलाइ आरो औवाजों जों साइना लुखायो मोनायाव सावखालिनि मोनायाव जों उन्दुयो नालाय बे साइनाखौनो जोङो साबसिन महरै लुयोबा एसे मोजांसिन जागोन नामा माने नोजोरथाव जागोन नामा नैबेखौ नोजोर होनानैनो सानहरनानैनो बेखौ बानायनाय जादों जों बेलागुरबो नुदों बेलागुरा गासै जोङो मोनब्रै बेलागुर नुदों गिदिर जोङो मोनब्रै बेलागुर नुदों आरो बै फोथारथिं जोङो फिसा मोननै बेलागुरबो नुदों गासैबो बेलागुरा एखे नामा एखे नङा माने जौथायाबो खम जाहैबाय बेनिफ्राय सिङाव औवा होनायफ्राबो एसे खम माने बै देरसिना बांसिन जाहैबाय बेनिफ्राय इसोर खम जाहैबाय आरो बे गुबुन मुं दं बे मोननैया सान्थ्रि होनो सान्थ्रि ओमफ्राय बे रानि बै साहाथाननिया राजा बेखौ राजा रानि थालायनायनि माबाफोर जाहोन दङ नामा बेखौ एसे मिथियोब्ला जोङो गोदो रायजो खुंनायाव राजा रानि सान्थ्रि मन्थ्रि थालायोमोन नालाय दा बेखौनो बेवहाय महर होदों आरो सिगाङाव राजा रानिखौ जों सावजेना सिगाङावसो सान्थ्रिफ्रा सिगां थैग्रोयो दावहायाव सान्थ्रि थैखांनायनि उनाव लास्टआवसो राजा रानिया थैयो आरो जों सिगां दा मोनायाव फुजा आरि होखांनायनि उनाव जों सिगां सान्थ्रिखौ सावगोन जोंनि एगेन्स्ट हिसाबै जों सान्थ्रिखौ सावगोन सान्थ्रिनि उनावसो जोङो राजा रानिया जेब्ला लास्ट सान्थ्रिफ्रा जेब्ला थैखांनायनि उनावसो राजा रानिया थैहैगोन आरो बे हिसाबैनो जोङो लास्टआव राजा रानिखौ सावगोन दिनै बायदिथ' दायना फोथायनाय गैला नालाय नैबे समाव गोदान मुगायाव गोदान बर' समाजनि नेमखान्थि आसारखान्थि फोथायनाय बुब्लियाव बे दायना दायनिखौ सावनायाव माबाफोर
ओंथि दंबावो होननानै सानो नामा? जोङो बेखौनो बुजियो आरो दायना दायनि सावनायनि गेजेरजों माने गामियाव माने गोबां मालाबा सोरनिबा माने गाज्रि नोजोर खोख्लैनाय बायदिसिना गाज्रि साननाय गामिनि गेजेराव माने गावजों गाव एना एनि जालायनाय गोरोन्थिफोर जालायनाय जाहाथे बैसोर जाया गामियाव गावजों गाव निमाहा होलायनाय जायो बेफोरखौ नोजोर बोनानैनो जोङो नैबे बेलांगुर सावखांनायनि उनावहाय राजा रानिफोरखौ फोजोबखांजोबनायनि उनावहाय बे गाज्रिखौ गामिनिफ्राय गाज्रिखौ माने सावगारनाय जायो आरोखि जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो गुबुन रोखोमनि न' नुनो मोनबावदों दा मोनाबिलियाव नैबे बेलांगुर गुदियाव जोङो फुजा होनाय जागोन नालाय रायजो राजाफोर ज' ओंखारबोनानै दैहाय फुजा होनायाव बेयाव मानसिफ्रा लांदां फादाङै जिरायनाय जायो उन्दै गेदेर गथ' गथाय लानानै निहिर गोग्लैयो मायो दा बे बयनिबो सुबिदानि थाखाय निहिरनिफ्राय बा रैखा मोननो थाखाय नैबे न'खौ माने बानायनानै होनाय जादों आरो बे न'खौ सावगोन नामा? सावा बेखौ सावनाय नङा आरो सावनाय नङा जास्ट माने बे जिरायसालि आरो जिरायसालि फुजा होनायाव जाहाथे जोङो जेबो उसुबिदा जाया निहिरनिफ्राय गुबुन आदबै बानायनाय नुदों आरोखि औवा आरो जिगाब दावखोलांबावनि एसे साहा जोङो बिबार रोखोमनि बानायनाय नुनो मोनदों थोरिजों आरो बेनि गाहायाव थालिरजों बान्दो होनानै फुख्रि बानायनाय जादों बेयाव फुख्रि बायदि प्लास्टिकजों साजायनानै प्लास्टिक सायाव दै होदों दैयाव नाबो दोनदों दा जों बेनि सोमोन्दै एसे मिथिगोन बेखौलाय सोरथो बानायजेनग्रोनाय बेखौथ' सानजेननाया मोनसे सोमदोन नार्जारि सानदोंमोन नामा गामियारि आफादनि गाहाय नेहाथारि ओरैनोथ' मावफुंनायाव बयबो ज' मावफुंलायबाय गोजोन्थों बेखौ माबोरै सानजेनग्रोनाय आरो मा साननानै बानायनाय बेखौ बिबार बानायनो होननानै सानखानाय थोरि आरो औवाजों बानायनाय बेखौ जेरै ताजमहला दङबा ताजमहलनि मोखाङाव मोनसे सिनारि होनो हायोबा ताजमहलाबो फारसे समायगोन आरो नुथायफ्राबो एसे मोजां नुगोन बे मा बिबार बेखौ पदम बिबार महर होनानै बानायदों पदम ना थब्ल' होनो ना थब्ल' बिबार थोरिनि बेबो आरो बिलाइखौ माजों बानायदों बे नांदर बिलाइजों बेखौ सानबेसेसो नांनाय बेखौ ओरैनो सानबा बानायनायाव साबेसे मानसि नांनाय लोगोआव बानायनायाव आं फार्स्ट बानायजेननायनिफ्राय हारसिं बानायदोंमोन नैबे फुख्रि बानायनायाव एसे मानसि लोगो लादों आरो आं साबेसेसो नांनाय बे फुख्रिखौ बानायनायाव सानैसो लोगो लादों थालिर लायनो दै लाबोनो माने बे फोरबोजों लोब्बा गोनां गासैबो मावथिफोरानो हानायसेबांखौ मदद होदों आरोखि माने दानि बेखौ माबोरै गोसोखांजेननाय बिदि जे नाबो दोनलायगोन ओरै होननानै बेखौ थारमाने जोङो जेरै नुथायाव समायना नुयो आरो थब्ल'आ जे बोरियाव थाया दैयाव थायो नंगौ बेखौ साननानैनो बेबायदि बानायदों आरो दैयाव माखासे नाफोरबो थायो नालाय बेखौ साननानैनो बिदि बानायदों ओमफ्राय नै बे गोजावना थाबाय थानाया बे सिल' नामा बेयो बे बै सिङाव गोजावनानै दोननाय सिंनिया बे प्लास्टिकनि बे बिलाइया बिबार महरै होदोंमोन आरो दैनि जाथोसे बिबार दै सायाव मानलानानै थाग्रा जायखिजाया रोखोमनि बिबार आरोखि ओमफ्राय नालेंखर बे नालेंखर बिलाइजों जोबोद नोजोरथाव जादों आखाइजोंनो बानायदों औवा थोरि नांदर बिलाइ नारेंखल बिलाइ थालिर बिफां आरो बायदि रोखोमनि मुवा बेसाद बाहायनानै दा जोङो दावखोलांनि बेयावनो फिथाबो देबाय थादों जोङो दान्दिसे उनाव जोङो फिथा देनायखौ नायगोनबो आरो जागोनबो मागो फोरबो खुंथायसालियावनो सोरगिदिं बेलागुर ताजमहल जिरायसालि बिबार आरो बेफोरखौ मेहेर गोनांसिन खालामदों बे जायगायावनो फिथा देबाय थानाय आरो एवबाय थानाया दा जों बेखौ नायनि बे फिथा देनायखौ मा फिथा देदों आरो मा एवदों जों जागोनबो जोङो साखिनानै नायनोसै बेयो मा फिथा जागोन बेयो सार एन्थाब माइब्रानि एन्थाब माइब्रानि औ
बेखौ देनानै सालिनानै एन्थाब एवबाय माथाबो लगायदों नामा लगायाखै सार ओमफ्राय बेखौ मा बुङो नै बेयो बियो उवाल बियो गायहेन सार आरो नै बेलाय बेखौ मा बुङो बे सामा सार बेखौ सामा बुङो बेनिफ्राय बे माइब्राखौ माइरंखौ लाबोनानै देखो ना बिनि सिगां माबा मोनसे खालामदोंमोन सोमनानै दोननानै हरबेसे सोमनाय दहाय फुङाव सोमबाय दहाय फुङावसो बेखौ एन्थाबबो खालामगोन आरो मोनसेया सेन्टाव एवगासिनो औ एवगासिनो जों एवनायखौ नायनि एवगासिनोथार जायगायावनो दा जों नायनि बे माबे फिथाइया नै बियो माइब्रानि सिथाव एन्थाब बिनिया ओमफ्राय गोदै नामा सिनि होबाय सिबिं होबाय सिनि आरो सिबिं बे संख्रिनिबो बानायना संख्रिनि बानायबा बानायजायो औ ओमफ्राय बेयाव एवबाय औ दा जों जानाय नायनि जानो हागोन ना देलाय नायलाय जानायनानै माबायदि जादों संख्रिनि सिबिं आरो सिनि संख्रि लगायनाय एसे लगायनाय आरोखि जायगायावनो आरो एवबावदों गुबुन रोखोमनि फिथा बेखौ जोङोथ' मिथिनायाव सिथाव होननानै मिथियो दा बेयावबा मा बुङो बेखौ जों मिथिगोनसो मा फिथा बियो सिथाव बेखौ माबोरै बानायनाय माबोरै एवनाय बेखौ देबाय देनानै सिनि लागाबाय ओमफ्राय दैजों लागायनानै एसे लागायनानै रिफाइनजों एवबाय बेयो मा माइरङा माबायानो माइब्रा माथाबो लगायदों नामा माथा लागायाखै ना आथा ना ओमफ्राय बेखौ लारु खालामनानै दाबाय मालाबा बियो दै खम बारा जाबाथाय माबा मोनसे जायोबो नामा हा अब्ला माबायदि जायो जानो बे लावलायनाय जासिगोन आरो दे जोङो जानाय नायनोसै बे सिथावखौबो सिनि ना संख्रिनि सिनि ना दे जादो बयबो जानाय नायदो बे फोरबोआवनो फोरबोथिलिखौ समायसिन होनो आरो गुबुन रोखोमनि मोनसे जिरायसालि बानायदों जायफोरखौ जों नुनो थांबाङा बेखौ जोङो दा नायनि खुलुमबाय माबोरै सानजेनखो नाय आं मुङा सरंबायारि आं बेखौ साननाया सिमांफोराव साननायमोन नामा सिमाङाव साननायाखै आगोल सिगांनि बोसोरावबो बेबायदिनो मैखुन महरनि बानायखादोंमोन आङो सिगांनियावबो मैखुन महरनि दा बेयाव ताजमहला खाथियाव दं नालाय ताजमहलखौ नायनो थाखाय बेयाव जिरायसालि नांगौ बेखौ साननानै बानायनाय जादों आरो आंलाय सिमांफोरावसो मोनबाय बायदि सानदोंमोन सानबेसेसो नांनाय बेखौ बानायनायाव 7 दिन नांदों 7 दिन साबेसेसो मानसि नांनाय ओरैनो आंजों लोगोसे उन्दै साबासो लोगो लाफादों थोरि लायनाय मानाय हानायाव बे फोरबोखौ खुंनायजोंनो लोब्बा गोनां मावथिफोर आरो दा बेखौ बेथ' थंसेल' नैबे खुन्थाया बेयो थंसेल' बेसेङै दंफांनि ना औवानियानो आरो बेखौ बेयावनो थाबाय थागोन बे गामिया फालिनाय बे मागो फोरबोआव लैहोर न'खरनिफ्राय बयबो नुजाफैदों जों नुनो मोनदों बेयाव मा हाबाफारि लानाय जादों बे फोरबोआव अन्थाइबारि लावखार आफादा बेलांगुर हुंनाय आरो साजायनाय सायना लुनाय फोरबोनि अनगायैबो साननैनि हाबाफारि लानानै फालिनो थाग थियारि जादों दहाय जोङो गिबियाव गाबोनसिम थागोन दिनै आरो गाबोन साननै थागोन बेहाय माने माखासे उन्दै फरायसाफोरनि आरो बै लावखारफोर बे खामानि मावबाय थाग्रा सेंग्राफ्रा बिसोरो लावखार नंथारा बिसोरो बेखौनो लावखार आफाद हिसाबै लावखार आफाद दं नालाय बे लावखार आफादनि बिबानगिरिफोरनि जोङो बादायलायनायबो लानाय जादों आरो उन्दैफोरनि माने बादायलायनाय जेरै थाखो 2निफ्राय थाखो 5 बिथांमोननि जों खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय लादों बेनिफ्राय माने मोनथिखायै बुंनाय बादायलायनाय लानाय जादों आरो बेनिफ्राय थाखो 6निफ्राय थाखो 8
बिसोरनिबो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय लानाय जादों बेनिफ्राय मा होनो बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय बेनिफ्राय मा होनो मोनथिखायै बुंनाय बादायलायनाय बेखौ लानाय जादों आरोखि माने फरायसाफोरनि थाखाय बेनिफ्राय सावगारि आखिनायबो लानाय जादों आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय जों गामियाव HS फरायनाय गोबां फरायसाफोर दं मेट्रिक पास जानानैफोर बेनिफ्राय डिग्री फरायनायफोरबो दङ दा बिसोरनो माबोरैहाय जोङो गोसोआव मोनसे आयदानि सायाव माबोरै बुंनो हायो आरो गोसोआव माबोरै साहस लाबोनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों गाबोन आरोखि माखासे बिसोरनि माखासे माने माबा मोनसे आयदानि सायाव 16 जानुवारि साननैखा नालाय दिनै आरो गाबोनखा नालाय बिथांमोननिबो जोङो माने हरखाबै बुंनाय बादायलायनाय बेखौ लानाय जादों आरोखि गाबोन बियो बेनिफ्राय गाबोननि जोंहा मा होनो नैबे मा होनो खामानि मावग्रा सेंग्राफोरनि माने बादायलायनायफोरबो दङ बिसोर जाहैबाय सेंग्रा नालाय फरायनायजों लोगोसे देहायाबो मोजां जानांगौ मेलेमफ्रा मोजां जानांगौ जायो ओंखायनो देहाखौ जोङो राफोद लाखिनांगौ जायोखाय जोङो प्रेक्टिस खालामनो गोनां जायो बेनो बुक डाउन बादायलायनाय गोजौनि बुक डाउन बादायलायनाय सेंग्राफोरनि बेनिफ्राय गाहायनि बुक डाउन बादायलायनाय बेखौ लानाय जादों बेनिफ्राय गुबुन मोनसेया जाहैबाय एम्बु बारनाय बे जानजि हमनानै एम्बु बारलांनाय आरो बे बादायलायनाय लानाय जादों बे सेंग्राफोरनि थाखाय हिनजावसा बा आइजोफोरनि थाखाय जेबो बे हिनजावसाफोरनि थाखाय बे माने जोङो बे आयदायाव बाहागो लाहोनाय जायाखै बिथांमोननि थाखाय जोङो बै मा होनो सियार सेख'लायनाय सियार सेख'लायनाय बादायलायनाय लाफानाय जादों आरो दा बैफोरबायदि मागो फोरबोआव बेफोरबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों बा मागो फोरबोखौ फालिनायनि गेजेरजों बे गामिया बा बे आफादा रायजो राजानो बा बर' हारिनो दुलाराय बर' हारिनो मा खौरां होनो सानो बा मा हास्थायो बेखौ जोङो एसे मिथिनो नाजाबाय जों मिथिगौ सासे मानसिनि सोलोंथाइया माने मोजां जानोबा मोनब्रै आखान्थिया बा मोनब्रै माने मानसिफ्रा खामानि मावनांगौ होननानै जों मिथिगौ आरोखि मोनसेया जाहैबाय फोरोंगिरि मोनसेया जाहैबाय फरायसायानो मोनसेया जाहैबाय बिमा बिफा आरो गुबुन मोनसेया जाहैबाय समाज नैबे गामियारि समाजफ्राबो गथ' माने सोलोंथाइ लानायाव खोब बिबान दं होननानै जों सानो आरो दा ओंखायनो गथ'फ्रा बेवहाय फैनानैनो दा खन्थाइ माने आवरायनोसै मोनथिखायै बुंनायाव बादायलायनायाव बाहागो लानोसै दा बैफोरबायदिजोंनो गथ'फ्रा एसे गामियावनो जागायजेननोसै आरोखि मा होनो रोंगौथिखौ आरोखि गुदि गियानखौ गामिनिफ्रायनो लानो सिगांनोसै आरोखि बेखौ नोजोर बोनानैनो जोङो नैबे लावखार आफादा मागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनि बे बादायलायनायखौ लानाय आरो जोबोद गोजोननाय थाबाय बोसोरफ्रोमबो बेबायदिनो खुंबोगासिनो दङ सिलबारि अन्थाइबारि गामिया मागो फोरबोखौ आरो इयुनावबो बेबायदिनो खुंबाय थानो हाथों गामिनि रायजो राजानि गोजोन फैथों गोजोनै संसार जानो हाथों गामियारिफोरा बे फोरबोनि गेजेरजों लोगोसे गोजोन खौसेथि फैथों गामि लोगोसे हारियावबो दिनैनि बे हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों आरो बिजिगिरि सार आरो मेडाममोन दिनै दोंसे खन्थाइफोर नागिरदों खन्थाइगिरि मुं उजेन्द्र कुमार ब्रह्म बिबार सोरजिगिरि अनसुला इसोरनि नेरसोन नों आंगो महरनि रैरुब समायना बिबार दुखु आंमा पापनि गेजेराव जोनोम लानाय फुल बिखायाव आयौ नों बेसेदि गोथार गोमोजारौ गोजा बाथौ गां सिखिरिया बाहां बिरहां अननायनि रादाब होलाङो सुबुङा दङ दुखु मिथिनो नों मिथियो अननाय नाथाय गोजोननिल' गाब होलाङो साननैनि उनाव जयो सिरियो फुं बिखायाव नाथाय थालाङो बेसेदि गोदै नोंनि मोदोमनाय नों सोरगोनि बे लेबसेन नेरसोन सोमजिहोयो बेनिखायनो नों गोसोआ गोथार अननाय गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा थरायना ददेरे बसुमतारी Respected speaker and judges, my dear friends, now I am going to recite Bodo poem, the poem of the name Bibar, written by Brosendo Kumar Brahmo. Bibar, सोरजिगिरि अनसुला इसोरनि नेरसोन नों आंगो महरनि रैरुब समायना बिबार दुखु हांमा पापनि गेजेराव जोनोम लानाय फुं बिखायाव आयौ नों बेसे गोथार
गोथार गोमो जारौ गोजा बाथ' गां सिख्रिया बाहां बिरहां अननायनि रादाब होलाङो सुबुङा दङ दुखु मिनिनाय नों मिनियो अराय नाथाय गोसोनिल' गाब होलाङो साननैनि उनाव ज्रय सिरियो फुं बिखायाव नाथाय थालाङो बेसे गोदै नोंनि मोदोमनाय नों सोरगोनि फेरलेबसे नेरसोन सोमजिहोयो बेनिखायनो नों गोसोआ गोथार अननाय थेंक्स Thank you.